खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 26 मार्च 2026 मायथाइ एबा 11 सैत्र दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै साननि जागायनाया गोदान थुलुंगाजों जानो हागौ। नोंथांनि गोख्रैथि आरो खामानि थिलियाव थि समाव थिरांथा लानो हानाय गोहोखौ बाखनायनाय जागोन। नोंथाङा माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि महरै मोजाङै साननानै नाजानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नखरनि सोद्रोमाजों मोनसे गोनां सावरायनाय जानो हागौ। सानजौफुनि समाव माबा मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोनो हागौ। मोनसे गुसुं दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआव गोजोननाय फैगोन आरो सानस्रिफोरा मोनसे गोदान दिथायाव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्यआ नोंथांनि बाहागोखौ गोख्रों खालामगोन। खामानि थिलियाव थालांनाय खामानिफोराव दावगानायखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। नखराव मोनसे गोजाम आयदानि सायाव रोखा सावरायनाय जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननायनि जाथावना दं। सावस्रिया नर्मेल थागोन नाथाय मोनसे नेमखान्थि लाखिगोन। मोनाबिलियाव नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। मोनसे गोदान बिथांखिया लासै लासै महर लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिनि रोखाथिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। हाबा मावनाय जायगायाव गोदान सोमोन्दो दानो हायो। रांखान्थियारि मुलाम्फाया फिसा महरै फैनो हागौ। नखरजों लोगोसे गोजोन आबहावा थागोन। सासे गोजाम लोगोजों ओंथिगोनां रायज्लायनाया जाथावना। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। मोनाबिलि समहालागै मोनसे दिन्दां थिरांथाया नोंथांनि फारसे थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै मोन्दांथिजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। लासै लासै खामानि मावनाय जायगायाव जाफुंसारनायनि मोनसे लामा सोमजिगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि लाखिनाया गाहाम जागोन। नखराव हेफाजाब आरो आंगो मोन्दांथि थागोन। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। सानजौफु जाखांनायनि उनाव नोंथाङा सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। साना गोजोनथाव महरै जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा फोथायथिजों सिगांथिं दावगालांनो खाबु मोनगोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ खामानि थिलियाव बेसेन होनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखिनाया गाहाम जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। मोनसे मोजां हाबाफारिनि थाखाय बिथांखि लानो हागौ। नोंथांनि समाजारि मावथाया बांगोन। मोनाबिलियाव गोसोआ खुसि जागोन आरो गोदान जाफुंसारनायनि नेरसोन थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै गियान आरो सांग्रांथिजों मावनाय खामानिया जर'खा मुलाम्फा लाबोनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाखनायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रानिख्रुइ साबसिन जानो हागौ। नखराव माबा मोनसे गोनांथार आयदानि सायाव गोरोबलायनाय जागोन। फरायसाफोरा गोदान थुलुंगा मोननो हागौ। गोसोआरि समानथाया मोनाबिलिसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब।
तुला राशि दिनै समानथि आखुआ नोंथांनि थाखाय जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथाङा सासे गोनां सुबुंनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। लोगोफोरजों माखासे गोनां सावरायनो हागौ। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ गोरों जागोन आरो नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै धैर्य आरो सिरि थानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानिफोराव लासै-लासै दावगानाय जागोन। रांखान्थियारि बिथिङा दिदोम थागोन। नखरनि आबहावाया नर्मेल जागोन। नोंथाङा मोनसे गोजाम मोनदांथिनिफ्राय गोदान सोलोंनाय मोनगोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोनांथार खामानियाव रोखा-रोखा फैगोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोरलै मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै नोंथाङा गोदान सानस्रिजों आवगायलांनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोनफोरा लासै-लासै नुजागोन। नखराव मोजां आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनायनि फारसे गोसो जागोन। दावबायनायनि खाबु थानो हागौ। गोसो गुदुं जानाया मोनाबिलिसिम सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि फिथाइया गोजोनथाव जानो हागौ। नोंथांनि खामानियाव नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। नखरनि बिबानफोरा गोरलैयैनो सामलायजागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोनां खामानिखौ फोजोबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों हा गाब। कुम्भ राशि दिनै गोदान सानस्रि आरो सोरजिलु साननाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि मावनायनि आबहावाया हेफाजाब होलायबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगागोन। गोनां बोसोनफोरा लोगोफोरनिफ्राय फैनो हागौ। नखराव गोजोन जागोन। मोनाबिलिसिम माबा मोनसे बिथांखिनि सायाव रोखा मोनफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि दिनै गोजोन आरो गोसोनि सन्तुलन थागोन। हाबा मावनाय जायगायाव लासै-लासै मोजां सोलायनाय नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव खौसेथिनि मोन्दांथि थागोन। धोरोमारि गोसोआ बांनो हागौ। मोनाबिलियाव मोनसे गोजाम सानस्रिया गोदान महर लानो हागौ। साना गोजोनथाव महरै जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।